मागोनि अमा खोमा जानोसै नै अमा बेदर बिथै गुदुं गुदुं बिथैजों लागायनाय। हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। ओमफ्राय नै दाख्लै मागोनि खाना जानायनि भिडिअआ आंना दिनैसो होनाय जाबाय आरोना। एडिटखौनो खालामनो टाइम मोनाखैमोन। ओमफ्राय नै जोंहा फुङावनो एसे ओंखाम जानोसै होननानै बोथिसे संबाय आरोना लोगोफोर। फुङावनो एसे जास्रांग्रोसै, आलासिबो दङ, नानिबो दंफैयो, बिबोनांबो दंफैयो। ओमफ्राय नै आइया बिथिं अमा बिथै एवगासिनो, ओमफ्राय हालदै होदोंमोन आरोना, नै एवाखैमोन एरो। ओमफ्राय आइया बिथिं अमा बिथै संगासिनो आरोना, ओमफ्रायो गेन्द्राया नाजों टमेट'जों संगासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेखौ फुङाव खनसे स्राय जानोसै आरोना, अमा बिथै बिखा लागायनानै आइया एवगासिनो आरोना। जोंहाथ' मैया जायामोन, ओमफ्रायो अखानायै मोनजायोमोन नालाय नै दामाखा जानोसै लोगोफोर मागो दमासिनि। एवनायावनो नांगौलै, गोथां नांनो नागिरो। नाखौ नैबेजों जागोन, ओमफ्राय टमेट'जों जि सुनोसै आंहा जि टमेट'जों नाजों फुङाव जानोसै जोंहा। दे एरदो गेन्द्रा। ओमफ्राय बिखाजों माबा बिथैजों लागायनाय। गेब्लेगोन ना एरला बारा? संख्रि नांखाबाय। अमा बेदर बिथै गुदुं गुदुं गोरलायलायबाय मानसियानो नायजाला नै। नाङा आंनो। ओंखाम जाग्राफ्रा नै मागोनि ओंखाम जादों रायजोफोर। मर्निं खाजा जागोन खोमालै। जायो बावनो जानोसै। जादो सुनु, मागोनि खाना। मैथाजों नाथुर जों संसै। संगासिनो बेखौ। मागोनि अमा खोमा जानोसै नै सोमफे संख्रांजोब्बाय। अमा खोमा बरिया गोथाव जायो। अमा खोमाया ख्रुम ख्रुम जा गोथाव जायो जानो। नै अमा गोदा गोदा ग्रेब नै गोजा जानो नुलायदों। आंनियाबो गोथैयाखै। जा गोबावसै आं दाख्लै सना गानबासो ओमफ्राय मारि हरबाय थालायदों जों। बोरमाया मेजेम गोनां ओंखारदों। मेजेम गाललाब गाललाब ओंखारदोंमोन। खिन्थु बेदरा गोरा जागोन। मोजां नुवाखै आं बेदरखौ। गुवाहाटियावसो जानाय बायदि मोननायखाय ना बोरमाखौ गोथावानो। नै एबाराव थारुनजों नाजों। ना गिदिर गिदिर मैयानि बाजाराव नुनाय गिदिर गिदिर नायानो। नै संग्राया ओइ आइखौ खोमसि नुदों। संग्रायानो मारै मिलायथारा गाननानै सासेयाबो गाननानै दंखायोमोन नामा? अमा खोमा एवजेनबाय नै मोनानि खानाया। एवग्रायाबो गावनो गोदादों, गावनो एवदों। नै अमा खोमायाबो लोगोफोर, ओमफ्राय एवखांबाय मोनबायबो आरोना। गान दामदोंमोन नालाय बेखायनो होनो हायासै। ओमफ्राय आं जाया आरोना अमा खोमा लोगोफोर। ओमफ्राय नै जोंहा गेन्द्राया गामियाव थांदोंमोन आरोना, ओमफ्राय अमाखौ एसे खमनि मोनदों नामानो। ओमफ्राय गेन्द्राया एसे बुरजा लाबोबाय आरोना गामिनिफ्राय बायनानै लोगोफोरनिफ्राय। बेखौनो एसे फोरानबाय आरोना। जाखांबाय ओंखाम। अखानायैनि भिडिअ जालायबाय लोगोफोरनि। फुङाव जोंहा मेगि जानो नागिरबाय। जोंहा मेगि जानोसै।
नों मोनजाया दे मोनजायालै दानो मोनजागोन होननानै दांहरब्र'द्रा नोङो dudung daun ayo दे दादां हरखा ओइ गुवाराव होसोनो ओइ गुवाराव जायो जोंहा सानसु जानो थाखाय न'नि गरसि बोथिसे मोनलायबाय आरोना न'नि गरसि फाजा एवनोसै बेखौनो नै थाव होदो न'नि लकेल गरसि मैद्रु नै फुलकबि आलु गाजर बेहा लाब्रा मैद्रु संसै मैद्रु हानानै लाबाय हाखांबाय मैद्रु संसै जानखाबाय मैद्रुआबो नै जानोसै गेन्द्राया बायहेरायाव फुलकबि भाजाखौ एवगासिनो होना मोनबाय भाजाया मोनसे नै ओमफ्राय टमेट' बाथोन ओमफ्राय फुलकबि भाजाखौ बायहेरायाव एवदों गेन्द्राया टमेट'खौ बाथोन सावबाय फुलकबि आलु गाजर लाब्रा एवबाय आरोना बाथोन सावनाय नै संख्रिया माखासे होनोसै थाव होलायबाबो रायो sudah nggak mangkam sudah nggak pasang capek kali ada batang itu batanan tomato yang menang kan deh sono sono आं भिडिअ बानायदो आङो नै ना हमदों होन दे हेलौ गाइस हेलौ गाइस हनै गोलै दे ओरै नाहरना खिथि आं ना हमदों होन नै भिडिअ बानायदो दे आङो ना हमदों होनदो मा हेलौ गाइस ओइ दे हनै बिबैजों एलाय दांफाहैथारबाय आरो बियो सोर दाङो नायगासिनो बाय दे मोजाङै खुलुम दे